खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे आंनि गोसो गोरबोजों बराय हरलायबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै दाउनि भिडिअ नङा दे माखासेयाथ' आंखौ दाउनि भिडिअ बेरामनि सोमोन्दैनो जा भेक्सिननि सोमोन्दैनो जा आब' मादै भिडिअ लाबोदों थ' आङो उनाव लाबोगोन बे साननै आं एसे उसुबिदानि थाखाय भिडिअखौ बानायनो हायाखै थ' दिनैनि भिडिअआनो जाबाय दाउनि नङा जोङो दिनै एसे बेरायनोसो थांनो नागिरदों थ' आंजों सोर दं नै आंनि हासबेन्ड दं आरो बेथिं दङ आंनि फिसाला बोरो उन्दुनासो फैबाय नै आंना फिसालाया उन्दुबायसो थ' जों साथामजों एसे बेरायनो थांनोसै आरोना अननानै जोबजासिम नायलांदो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्टबो खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्लालाय अननानै चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामनानै होदो थ' नायलांबाय थादो लोगोफोर एसे जाग्रा लांनोसै होननानै आङो रायन'आव हाबबाय हाबनानै नायनोसै मा लांनाय जायो जाग्रा एसे लाबाय नै लोगोनि फिसालानि थाखाय टाउन बारनानै लोगोफोरनि जोङो भैरबकुन्द लामाजों हाबबाय खासिबारिनिफ्राय बिथिं हाबबाय आरो भैरबकुन्द लामा लोगोफोर फाइनेलि लोगोनि न' मोनफैबाय ओंखारनोसै नायलांदो गारिनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर नै फाइनेलि लोगोनि न' मोनफैबाय दै नाय एकदम लामा सेर लोगोफोर आं खोन्थानि दे र' बेलायनो गिर्जा दं ओमफ्राय गिर्जानि अपोजिटआव आरो एकदम लामा सेरावनो थ' एसे खोन्थानानै मालाय न' गोदान मोजां लुथारबायहाय लोगोमोनहा लोगोमोननि न'खौ एसे दिन्थिनोसै लोगोफोर जा समायना न' लुखाबाय जानो हागौहाय मा बनायसोखोलै जेवनो लांदां न'खौनो भिडिअ नुबायलै बुदां बुसिबाबो दायो जोङो ओंखाम जाखांनानै बेरायनो होननानै ओंखारबोबाय भैरबकुन्द'खौ एसे बेरायनानै थांनोसै दा नै लोगो आं न'नै फेमिलिबो ज' फैबाय जोङो दायो नै धनस्रि रिजर्टआव एसे बेरायलांनोसै हाबनोसै होननानै फार्स्टआवनो हाबबाय धनस्रि रिजर्ट माने आं जेसेबां भैरबकुन्द'आव फैदोंब्लाबो धनस्रि रिजर्टआव हाबफेराखैमोन नैबे न'आव माने सोरबाफोर पार्टि बा हाबाफोर खालामोब्लाबो बे भबनाव खालामजायो आरो लोगोफोरना नायदो एकदम दोमैलुलुबाबो साना एसे मोनाहां हाबांमोन ना थि जादों बिनि थाखाय भिडिअ एसे गुबुंले जाबाय लोगोफोर माने स्पस्ट मोनासै आरो नैबे फंबायानो बे धनस्रि रिजर्टखौ मेनेज खालामो रिसिपसनाव थायो आरो फंबायानो रिसिभ खालामो मेनेजार बायदि थ' बिथांमोनानो नायो लोगो मोनबाय माखासे बाथ्राखौबो सोंबाय थ' सोरबाफोर जुदि बेरायनानै हर थानोब्ला बा गोजाननिफोरा फैनानै जुदि भैरबकुन्द'खौ बेरायजोबगोन नायगोन होननानै सानोब्ला थ' बे धनस्रि रिजर्टआव थानानै बेरायनानै थांनो हागोन हल खालामनो हागोन आरो हर थानानै बेरायनो हागोन थ' लोगोफोर नै एकदम आंनिया लोगोआ ओंखाम जाग्रा फैबायना खामानि मावनायजों जा मेंनानै नै एसे एदावबाय बेखौनो लोगोआ बिराद मिनिदों थ' बिराद मोजां मोनदों दिनै इसेबां बोसोरनि उनाव लोगोजों ज' बेरायनो मोनदों नालाय थ' बिराद मोजां नांदों आरो सानैजों एकदम बुंदों लोगोआ जा बुरजा ओंखाम जाना फैखानायजों बिराद मेंबाय होननानै थ' माने बिराद मोजां नांदों जा एकदम बेरायनाया ओरैबायदि नै बेराय जोंहा मेंबाय मेंनानै एसे रेस्ट लाबावबाय आरो बेरायलायबाय लोगोफोर थ' मा बुंगोन आरोना
बेरायब्ला मोजां नाङो जेब्लाबो न'निफ्राय ओंखारलाङोब्ला गोसोखौबो एसे एकदम रेजें फ्रि मोनो ओमफ्राय नै जोंहा आंनि लोगोनि हासबेन्ड बिराद जों माबा माबि रायलाय बिदिनो बेरायलांबाय माबा जायगाफोरखौ नायदों सावरायदों आरो रिजर्टनि सोमोन्दैबो रायलायबाय ओमफ्राय आंना लोगोआ नै एसे रुमखौबो नायनोसै होननानै थांनो नागिरबाय थ' बेयो जाबाय रिसिपसन बिनिफ्राय नैबे सिंथिं नायलाय रुमफोरा माने गोजौआवबो थाहैनो हागोन थ' बिराद मेंबाय आं माने गोजौआव गाखोनानै रुमफोरखौ नायनो लुबैदोंब्लाबो माने आं गाखोनो माने हाला आरो बिराद मेंबाय थ' आंना लोगोआनो एसे गाखोबाय हनै नायनो थाखाय थ' बेथिंबो नै लोगोफोर नायदो आं गाहायनिखौनो एसे खोन्थानानै होबाय दरजा मारिनाय नाथाय नैबेयावहाय आरामसे रुमफोरखौलाय जा नुदों साफाखौनो नुदों आरो थ' सोरबाफोर जुदि हर थानोब्ला धनस्रि रिजर्टआव आरामसे हर थानानै भैरबकुन्द'खौ नायनो हागोन लोगोफोर एकदम बिराद मोजांखा नैबे फंबायाबो थायो फंबाया बोसोरसे जाबायनो थ' फंबायाबो बे रिजर्टआवनो थायो आरो ओमफ्राय नै एकदम फिटिं जा बेरायगासिनो आरो जोंना ओमफ्राय नैबे हटेलावनो अर्डार होनानै जानो हागोन आरो हर थायोब्ला आरामसे आरो हर थायाब्लाबो माबाफोर जानोब्ला अर्डार होनानै जाजागोन रिजर्टआव बेरायनो थाङोब्ला लोगोफोर थ' बिराद सुबिदा दङ भैरबकुन्द'आवबो फैबानो जाबाय बयबो भैरबकुन्द'खौ एसे बेरायनो थांनानै रिजर्टआवबो हाबलांनो हागोन लास्टआवनो थांनोसै जोङो रिजर्टआव गोबां बेरायबाय रिल्स बानायबाय जिरायबाय लास्ट नै आङो भिउखौ एसे दिन्थिनानै होबाय आरो रिजर्टनि ओमफ्राय जों दा ओंखारलांनोसै बिनिफ्राय दायो फैलायबाय जोङो नै लोगोफोर माइब्रा हाजो बेखौनो बुङो माइब्रा हाजो एकदम दैया खुरखानानैनो एसेल'सैसो हाजोआनो थख्लासेल'सै लोगोफोर बिराद मोजां नांदो दिनै सान्दुंबो गैलिया बेरायनाया दोमैलुलु बार स्रो आनसिजेनब्लाबो माने मानसि दं आरो सिगांनिया बेबायदि आनसिजेनबाथ' मानसि थाङामोन नाथाय दायो दखानबो होबाय गेजेर माने थांनो हायो आरो नैबे फंबाया रौतानिफ्राय बेरायनो फैदों थ' लोगो मोनबाय रायलायबाय आंखौबो सोंदों अबेनि होननानै आं खोन्थाबाय जायगा बेराय लोगोफोर दायो मोनफैलायबाय जोङो रक हिल भेलियाव दा नै रक हिल भेलि पार्कआव जों एसे बेरायनोसै नायदिंनोसै सिगांनिख्रुइ बहुद डेभलप जाबाय आं 2 बोसोर सिगाङाव माने फैदोंमोन इसेबां गैयामोन नाथाय देग्लाय आं दा फैनानै नुबाय जे ओरैबायदि मोजां जाबोबाय थ' माने बेरायथावना जाबाय आरो दायो नै लोगो मोननि फेमिलि आरो जोंहानि फेमिलि बिसाबो 3 जोंहाबो 3 फिसाला सासे थ' जोङो दा नै आरामसे न'खर मोननैजों बेरायगासिनो दङ जा गोजोनै माने बेरायनाय समावबो ओरैबायदि मोनाबिलि सम बिराद मोजां गुसु माने मोजां नांदों फैनानै सिनारि दंफांफ्राबो सिगां जों फैनायावथ' फिसामोन दा गिदिर जाबाय नै गेलेनायफोराबो गथ'फ्रा गेलेगासिनो दङ बिनिफ्राय नायदो नै डाइनसरबो दङ बिनिफ्राय बे साइडआवबो मैसोबो दङ सिनारि हिसाबै माने दोनदों आरो ओइलाय थ' गथ'फ्रा जुलनाबो गेलेगासिनो दङ जा मोजां नुखादों माने आरो बे टाइमा मोनाबिलि टाइम ओरैबायदि मोजां नांदो बेरायनानै बिराद मोजां नांदो आरो लोगोफोर ओमफ्राय नै जोङो बेरायखांनानै दायो भुटानाव एसे थावनि दामा खम नालाय थाव सोनो फैदों बिनिफ्राय दा बेरायखांनानै नै जों बिदाय लानोसै मोनाबाय आंनि लोगोनि हासबेन्डआ लिरनाय सैतमे जयति देग्लाय 2025 मायथाइयावसो दिहुननाय थ' बेखौ गांसे जि मान होनानै बे लेखाखौबो आंनि हासबेन्डनो माने आंनि लोगोनि हासबेन्डआ रन्जन नार्जारि बिथाङा होबाय ओमफ्राय दा नै जोङो बिदाय लानोसै टाटा बाय बाय गोजोन्थों